खुलुमबाय बयखौबो बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय गुन्डा सोदोबखौ जोङो हाग्रामा महिलारिनिफ्रायसो खोनाबाय थायो मानोना हाग्रामा महिलारिनि केरेक्टारानो गुन्डाखा होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा गुन्डा सोदोबखौ जोङो हाग्रामानिफ्रायसो खोनाबाय थायो मानोना हाग्रामानि केरेक्टारानो गुन्डागिरिखा नंखायनो गाव गुन्डागिरिखा हाग्रामानि खुगानिफ्राय गुन्डा ओंखारबाय थायो गुन्डा सोदोबा ओंखारो आरो हाग्रामानि जा लिडारफोर बे लिडारफोरा माबायदि केरेक्टारनि बेखौ दिनै 35 लाख जोंनि बिटिआर बासिया मिथिजोबखायो बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों रायजोफोर जोबोद साननो गोनां आरो लाजिनांथाव नङा होमबा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो इएम रनजित बसुमतारी बिथांमोननि फारागथिया अख्रां आरो हाजों समान मानाव गेदेर हाग्रामा महिलारिखौ बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनो थाखाय समाया बिथाङा लाजिनो नांगौ गुन्डा सोदोबखौ जोङो हाग्रामानिफ्रायसो खोनाबाय थायो मानोना हाग्रामानि केरेक्टारानो गुन्डागिरिखा नंखायनो गाव गुन्डागिरिखा हाग्रामानि खुगानिफ्राय गुन्डा ओंखारबाय थायो गुन्डा सोदोबा ओंखारो आरो हाग्रामानि जा लिडारफोर बे लिडारफोरा माबायदि केरेक्टारनि बेखौ दिनै 35 लाख जोंनि बिटिआर बासिया मिथिजोबखायो 3,000 कोटि राङा दाबो कारापसन खालामनाय राङा बिथाङाव दंखाय बिथाङा सानसेयाव हाजार कोटि गारनानै नङाबा 100 कोटि गारनानै हेलिकप्टार बायनानै लाबोदों भारा लाबोदों माबेनिफ्राय लाबोदों मानो लाबोदों बेखौ रायजो राजाफ्रा बुजिजोबखाबाय बिथाङा जे कारापसन खालामदोंमोन बेनो बिनि प्रमाण आरो जे फैयोब्ला कारापसन खालामगोन बेनो बिनि प्रमाण दिनै फैगौ 22 तारिखआव जोंनि जा बिसायख'थि जागोन बे बिसायख'थि बायदियै जोंनि इउपिपिएलआबो 100% साखाफारा जानानै दङ आरो बे 100% साखाफारा जानायनि गेजेरजों जोङो दिनै इउपिपिएलआ खामानि मावगासिनो दङ मानगिरि शिब प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै आङो दिनै बावखुंग्रियावहाय बिजाथि महरै सायख'जादों बिथांनि बिथोन बायदियै दिनै आं बावखुंग्रियाव गिदिंगासिनो दङ दिनै गासैबो जाथि जनगोष्ठिया 100% इउपिपिएलनो भट होनो होननानै दिनै देरहासार होनानै जोंनि मानगिरि शिब बिथांखौ बा जोंनि प्रमद बर' बिथांखौ खेबसेबावनो शिफ्ट खालामनानै जोंनि बिटिसिआव शान्ति गायसननो खौसेथि गायसननो गोरोबलायनायनि गेजेरजों जोंनि समाजाव मोनसे गेबें लामाजों थांनो हानाय इयुननि जोंनि जा जोलै बेखौ दैदेनलांनो हानायनि खामानि मावनो थाखाय दिनै गासैबो जाथि जनगोष्ठिया खौसे जादों राभा गार' आदिबासि बर' सूत्रधर राजबंशी बाङालि इस्लाम गासैबो बावखुंग्रियाव ज' जानानै इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामनो फैदों बेनि थाखाय खोब गोजोननाय मोनदों हाग्रामाया गाव मोननै गेलेगोन होनदों आं मोनसे बुंनो नागिरदों आङो जेराव खाम्फा बिथांखौ मान होनानै खाम्फा बरगयारी बिथांखौ मान होनानै आं सिगाङावनो केम्पेइनाव बुंनाय बायदियै खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएलआव फैयोब्ला आं 14 नं चिरां दुवारखौ खाम्फानो हगारना होगोन होननाय लेखायै जोंनि शिब बिथांनि बिथोन बायदियै आं हगारनानै होदों आरो बावखुंग्रियाव आं गावनो गेलेफैदों आरो दिनै बावखुंग्रिखौ हमथानो हायोबा हाग्रामाया गावनो फैथों आरो हाग्रामानि एगेन्सै देबेरगावआव जोंना खाम्फा बरगयारी बिथाङाबो गेलेगोन देबेरगावखौ बिथाङा बासायग्रोथों गुन्डा सोदोबखौ जोङो हाग्रामानिफ्रायसो खोनाबाय थायो मानोना हाग्रामानि केरेक्टारानो गुन्डागिरिखा नंखायनो गाव गुन्डागिरिखा हाग्रामानि खुगानिफ्राय गुन्डा ओंखारबाय थायो गुन्डा सोदोबा ओंखारो आरो हाग्रामानि जा लिडारफोर बे लिडारफोरा माबायदि केरेक्टारनि बेखौ दिनै 35 लाख जोंनि बिटिआर बासिया मिथिजोबखायो हाग्रामाया मोनबानि बारा देरहाया दिनैनि दिनाव इउपिपिएलनि बेरेखायै मोनबाल' देरहागोन बिपिएफआ नोंथाङा दिनैनि दिनखौ लानानै बै दिनसिम बिपिएफआ मोनबानि बारा देरहाया अहंकार भाबै जोङो मानसिनि सिगाङाव हाग्रामा बायदि जों दुगा खालामनो नागिरा बिथांनाव 3,000 कोटि राङा दाबो कारापसन खालामनाय राङा बिथाङाव दंखाय बिथाङा सानसेयाव हाजार कोटि गारनानै नङाबा 100 कोटि गारनानै हेलिकप्टार बायनानै लाबोदों भारा लाबोदों माबेनिफ्राय लाबोदों मानो लाबोदों बेखौ रायजो राजाफ्रा बुजिजोबखाबाय बिथाङा जे कारापसन खालामदोंमोन बेनो बिनि प्रमाण आरो जे फैयोब्ला कारापसन खालामगोन बेनो बिनि प्रमाण ওরা জাহাজ আবার দিবই পারা নাই ভাড়া আর ভর্তি থাকে ড্রাইভারও ফুটকছে মই পয়সা দিব পারছি নাকি ভাড়া
তেল ভৰাব পইচাটো দিছে পাইছে কোনে দিছে মই মাটি যে বিক্ৰী কৰিছে তহঁতে খেল আছে 22 কোটি টাকাৰ মাটি বিক্ৰী কৰিছে মই এই গুৱাহাটীটো এইটো আপোনালোকে হিচাপ লৈছে এইটোতে তেল ভৰাই আছো মই লয়া না লমটো কি হেমন্ত সৰ্বানন্দ ফ্ৰও ল'ব মোদী ফ্ৰও ল'ব ভালে ল'ম মই 4.5 বিঘামান হ'ব 22 কোটি বিৰাট দাম অঞ্জলি দৈমাৰী সুধিলেহে গম পাব মই আমাৰতো বিশেষ দল মইতো বেলেগ দলৰ কি কম নাই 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 ক্ষতি নকৰে আমাক কোনো দলে ক্ষতি কৰিব নোৱাৰে না কংগ্ৰেছ না বিজেপি না মুঠতে ইউপিপিএলটো আজি আপোনালোকে চাওক ইউপিপিএলে আজি মানে কেণ্ডিডেট সেইদিনা 18 জন ডিক্লেয়াৰ দিছে প্ৰমোদ বড়ো নিজৰ সমষ্টিটোত আজিলৈকে ঠিক কৰিব পৰা নাই সেকেন্ড লিষ্টটো আহিব ডেট খোৱা নাযায় না ক'লে বিৰাট হাংগামা হয় এইকাৰণে আমি আৰামত দিম মই এইবিলাক বুজি নাপায় প্ৰমোদ বড়োৰ নিচিনা খেলা মেলা দি পেলাই মই টাইম পাছ কৰা মানুহ নহয় আমি কাম কৰিম আমাৰতো ফূৰ্তি কৰিব লাগিব যিহেতু আমি চৰকাৰ গঠন কৰিবই এইটোতো ফূৰ্তি নকৰিলে কেনেকৈ হ'ব আগতো কৰিছে এইবাৰো কৰিব প্ৰমোদ বড়োক সোধক এইবিলাক চাকৰি চেলাৰী নাথাকা চাকৰি কালি আপুনি কৈছে যে গণেশ কছাৰী ইএম হ'ব তো ডেপুটি চিফ কোন হ'ব আপুনি চিফ হ'লে এইটো ঠিক কৰিম পাৰ্টিয়ে ঠিক কৰিব ডেপুটি চিফ কোনে হ'ব পাৰ্টিয়ে ঠিক কৰিব স্যার আপোনালোকৰ যেটো লক্ষ্য আৰু উদ্দেশ্য একো কোৱা নাই কিন্তু নিত্য গীতেৰে মানে সভাখন শেষ কৰাৰ কথা বাৰে কি এইটো অলপ আগতে সুধিছে তো আমি যেটো চৰকাৰ বনাব সেই কাৰণে আমি ফূৰ্তি কৰি আছে এতিয়া পৰাই বাস একো কোৱা নাই কি কৰিব কি নকৰিব মই কোৱা নাই নাকি 100 কোটি মই কেনেকৈ ইউজ কৰিম 40 কোটি কেনেকৈ ইউজ কৰিম মই সুধিছে তো হয় ৰাস্তা পাইছে দলং বনাইছে ৰাস্তা বনাইছে আমিও দেখিছো হয় ভাল হৈছে কিন্তু মই ব্যক্তিগত কি পাইছে প্ৰশ্ন ইয়াতে এই কাৰণে এটুকে লক্ষ্য কৰি আমি কাম কৰিব গৈ আছো স্যার আপনার উৰা জাহাজ আবার দিবই পাৰা নাই ভাড়া আৰু বুদ্ধি থাকে ড্ৰাইভাৰক সুধকচোন মই পইচা দিব পাৰিছে নাকি ভাড়া তেল ভৰাব পইচাটো দিছে পাইছে কোনে দিছে মই মাটি যে বিক্ৰী কৰিছে তহঁতে খেল আছে 22 কোটি টাকাৰ মাটি বিক্ৰী কৰিছে মই এই গুৱাহাটীটো এইটো আপোনালোকে হিচাপ লৈছে এইটোতে তেল ভৰাই আছো মই লয়া না লমটো কি হেমন্ত সৰ্বানন্দ ফ্ৰও ল'ব মোদী ফ্ৰও ল'ব ভালে ল'ম মই